हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थायो मानोना आङो भिडिअ खालामिया जोबोद गोबाव जाबायमोन। नखरनि गोबां प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ बानायनो हायाखै। मा जागोन जुदि जोङो गार्लफ्रेन्डनि गाइखेर बासखौ गोरा गोरायै नासथाब हमनानै होयो। लोगोफोर बे कमेन्टखौ आंनि सासे लोगोआनो सोंहरदों बे इउटुबाव कमेन्ट खालामनानै, बेनिखायनो आङो बेनि सायाव दिनै भिडिअखौ खालामगोन, जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर गोबाङानो बुङो गाइखेर बासखौ हमनानै होयोब्ला बिसोरो देरो होननानै, नाथाय बे नंखाय बाथ्रा लोगोफोर, बे माब्लाबाबो नङा। बेखौ बिगियानगिरिफोराबो बुंखादों गाइखेर बासखौ जोङो हमनानै होयोब्ला बे देरा होननानै। आरो सोंथिया जाबाय गाइखेर बासखौ जोङो गोरा गोरायै हमना होयोब्ला मा जायो? जोङो गाइखेर बासखौ गोरा गोरायै हमनानै होयोब्ला बिथांमोना दुखु मोनो लोगोफोर, मानोना बिथांमोननियाव माबा मोनसे सेफगार्ड बायदि थायो। बे सेफगार्ड बायदिखौ नाख्रारना होयोब्ला बिथांमोना दुखु मोनहैयो। बे जेरैबायदि हमनांगौ बेनि गोजौआव थांनानै जों हमहैयोबा, बेनि लेभेलखौ पार खालामनानै हमहैयोबा बिथांमोना दुखु मोनो। लोगोफोर दुखु मोननानै बिथांमोना बेफोरबायदि गोबाव सम माने गोबाव बार जाबाय बिथांमोनखौ बेफोरबायदि हमना होनाया, बे गोरा गोरायै, होमबानिया बिथांमोना ब्रेस्ट केन्सार जाहैनायनिबो चान्स थायो। ब्रेस्ट केन्सार माने गाइखेर बासायाव केन्सार मोनसे बेराम जायो। बेफोरबायदि गोरा गोरायै नाख्रेबजाबाय थायोब्ला एबा दुखु मोनोब्ला बेफोरबायदि ब्रेस्ट केन्सार जानायनि चान्सआ फैयो लोगोफोर। बेनिखायनो एसे जोङो साबधानै गाइखेर बासखौ हमनाया मोजां। एसे गुरै हमनाया बेलेग बाथ्रा, लोगोफोर जों गोरा गोरायै हमोब्ला दुखु मोनो बिथांमोना। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामदों नोंथांमोना बुजिबाय होननानै। आरो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन, आं बेफोर कमेन्ट्सनि सायावबो आङो भिडिअखौ खालामगोन। नोंथांमोना एसे नेब्लानो जाबाय।